बेखौ जासिग्रोबाय नोंथांमोननिसिम आरो गासै जेसेबां दर्शकफोर दङ रायजो राजानिसिमबो बाथ्राया जाहैबाय जोङो दाखालि मोनसे ससियेल मिडियायाव नुदों जे बिनि मोनसे खेंफोरथिबो होनो सानदों जोङो आरो सेकेन्डआव जाहैबाय बहाय दानि जे बोथोरखौ लानानै गोबां ससियेल मिडियाफ्राव नुदों जों नाना रखम आलादा रायजो बिनायनि दल संगठनफोर जन्म जागासिनो दङ दा बेखौनो जोङो सावरायलायनो जोंनि बिभिन्न जायगानिफ्राय कर्मकर्ता पिटिसिनि जायफोर दङ जेरै नै बाक्सानिफ्राय दंफैयो गसाइगावनिफ्राय दंफैयो आरो बिभिन्न बे एलेखानि लोगोफोर दा बाथ्राया जाहैबाय दाखालि जों ससियेल मिडियायाव नुदों थिगैनो दङ बाथ्राया जे बेहाय जों होननाय नुदों जे खौसेथि जायोब्ला मोजां जे आलादा रायजो सोरजिनायनि जुनै थिग আছে जों बेखौ राजि बाथ्राया जाहैबाय दाना जे जोंखौ दाखालि होनदों जे माबा उदियासला थैखानाय आउटडेटेड फुराना बेखौ दा होखांनानै मा जाबावनो दा बे खोथायाव जों बेखौनो होननो सानदों जोंनि नोजोराव बा जोङो जे पिटिसिए 1967 निफ्राय जे जन्म मोननाय बियो बयबो मिथिगौ मोनसे टाइमाव गोख्रोङै सोमावसारदोंमोन उदियासल रायजो दाबिनायनि जुनै आरो बे जाफुंनोबो थांगासिनो दंमोन परबर्ती समायाव गावजों गाव मोनसे क्लेश जानायनि सम्भावना नुनायलाय बै समनि दैदेनगिरि पिटिसिनि दैदेनगिरिफ्रा बे जिनिसखौ द्रप दोनथ'दों नाखि बेखौ डिजल्भ खालामाखै दा 27 जानुवारि 2020 आव मोनसे एकर्ड जानानै थांदों जोंनि रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ दा जोंनि मथेलाथ' नोंथांमोना सालिजारि खालामनानै नायनो हागोन बे कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन टु दियार डिमान्ड्स होननाय बाथ्राया जोंनि मथेलाथ' बिराद गिदिर खोथा आरो बर'फोरनि जे दल संगठनफोर बे जिनिसखौ बोरै बारगोन बिनि मानिया मा नोंथांमोना बेखौबो सोंनो हागोन जायफोर दैदेनगिरिफोर दङ जायफोर दा बड'लेण्ड बिनो ओंखारगासिनो दङ जोंनि नोजोरावथ' बड'लेण्ड स्टेट इस्युआसो थैनायखौ जों नुनो मोन्दों मानोना बड'लेण्ड खनसेबाथ' एबसुनिमोन बियो जागायबोदों गोदोनि दैदेनगिरिफोरनिफ्राय गोबाव सम पिटिसिजोंहाय एसे माने बेरेखा जालायनानै पिटिसियाबो जादों दे नोंथांमोना जुदि बड'लेण्ड लाबोनो हायोब्ला जोंहालाय माथो होननांगौ दङ जेबो खोथा गैया नाथाय 27 जानुवारि 2020 आव दिल्लीयाव जे एकर्ड जादों बिटिआरनि नामै जे बड'लेण्ड स्टेट इस्युखौ जे खबरस्थान होनानै फैबाय जोंनि मन्दिराथ' खबरस्थान होनानै फैबाय गैला बियो मानोना एबसुआनो जन्म होदों एबसुआनो रावजोंबो रायलाया जासे नोङो बड'नि मा होनो ससियेल मा होनो सामाजिक बा सिभिल ससाइटि बा बिदिनो नाना रखम दल संगठनफोरजों रायलायाखै आरो बिसोरो सानदों रायलायनांगौ दरखार गैया बिसोरो जायनि जुनै हयथ' गावसिनि कनसेप्ट गावसिनि दैदेनगिरि सिगांनि फरदादाफोर जे बड'लेण्ड एबसुआ सोमावसारदोंमोन बेखौ रावनावबो सोङालासे गावसोरनो बुंनो थाङोब्ला दिल्लीयाव खबरस्थान हैबाय गैला बे सेप्टारा जोंनि मथेलाथ' जों पिटिसियाथ' थैयाखै द्रपसो थादों जायनि जुनै जोङो एबसुआ बड'लेण्ड स्टेट इस्युखौ दिल्लीयाव थांनानै दिल्ली दरबाराव खबरस्थान होखांनायनि उनावसो जोंनोथ' गासिनोबो दाबो रायजो राजाफ्रा मोनसे सेन्टिमेन्ट दङ जोंनो रायजोआ जेरैखेलाबो नांगौ मानोना एसेबां कुरबानि होबाय मुंख्लंफोर जाबाय नानानथा घटनानि गेजेराव दिनैसिमबो जेल हाजराव दङ जोङो कमप्रमाइज खालामनायाव गैया जेरैखेलाबो जोंनो आलादा रायजोआ नांगौ दा बे आरो बाथ्राया जाहैबाय आं बारस'नानै होनबावनोसै जे जोंनाव दङ मानसिफ्रा होनो जे जोंने मा होनो सिरि जाखाबाय स्टेप बाय स्टेप बारायगासिनो दङ दाखालिबो होनदों जोङो जे जोंनि स्टेप बाय स्टेप सिरि बाय सिरि दावखोदों होननाया जोंनि नोजोरावथ' जोङो बेबादि नुनो मोनाखै जोङो नुदों जे जोंनि डिमान्डआ जोंनि एकर्डफ्रा काउन्सिलनिफ्रायनो गोजौआव थाङाखै मारासो होगासिनो दङ बिनि खारना मा फारसेथिं गोदान गोदान रायजो जानो थांगासिनो दं आरो जाबायबो गोबां रायजो होमब्ला जोंनि मान जाया बेफोर खोथाखौ लानानै जोङो गोबां सिन्था खालामनानै होनदों जे संबिधानखौ फराय संबिधान फरायाब्ला नोंथांमोना बुजिनो मोननाय नङा आरो बिटिसिनि खोथाखौ होनो बिटिसिआ 6 सिडुलआ एमेन्डमेन्ट खालामनानै 2003 आव दाजादों नङा होमबा बे जिनिसाबो जाहैबाय काउन्सिलावसो जानाय जिनिसखौ मानो प्लेनाव लाबोखो जोंनि स्टेप बाय स्टेप बारायदोंब्लाथ' नोंनि इउएन टेरिटरि फुल फ्लेजेड स्टेटआव थांनांसिगौ ना
खोथा नंगौना नङा जों दाखालिबो होनदों एडमिनिस्ट्रेटिभ जे भारतनि प्रशासननि स्टेपआ नोङो साब डिभिजननिफ्राय आराम्भ जायो डिस्ट्रिक्ट बिनि उनाव काउन्सिल इउनियन टेरिटरि बिनि उनाव फुल फ्लेज स्टेट ओमफ्राय देश होमब्ला जोंनि मानो काउन्सिलनिफ्राय दावखोआ ओंखायनो जों होनदों जे मोनसे काउन्सिलाव नमेनक्लेचारा जिखुनु नोङो नामाकरन दोनना लानो हायो जेब्लानो इउनियन टेरिटरि स्टेटनि खोथा फैगोन आर्टिकेल 2(3) आव थांगोन एसआरसि 1956 आव थांगोन बहाय जुदि लिरनाय दङब्ला बेबादि जे मोनसे जाति कमिटिनि मुङै लेन्ड एलटमेन्ट होजानाय जोंथ' होनदों गैया जायनि जुनै गैयाब्ला बे संबिधानिक बड'लेण्डआ जाया आरो जों होनदों आर्टिकेल 244A मथे बहाय ट्राइबेल मेजरिटि काउन्सिल बबेबा आसामाव जायोबा बेयाव अट'नमास स्टेट मोननानै दं मानोना अट'नमास स्टेट होनदों स्टेट होननाय लोगो लोगो बे आसामा दानो हाया स्टेटनि दाग्राया जाहैबाय आर्टिकेल 2(3)(4) आरो बियो एसआरसियाव थांनांगोन मानोना स्टेट रिअर्गानाइजेसन एक्ट होनो एसआरसि माने 1956 आव दादों बहाय फरायब्ला मोनगोन जे स्टेटफोरखौ माबादि दाजायो बेहाय दङ प्रभिन्सनि खोथा प्रदेशनि खोथा जेरखम अरुणाचल प्रदेश स्टेट बेफोरबादिसो जायो नाकि नोङो मोनसे जाति कमिटिनि बेसिसनि नामै बे संबिधानावहाय मोनसेबो लिरनाय गैया जे एलटमेन्ट जायो होननानै दा बिनिखायनो होनदों जोङो बड'लेण्ड स्टेटआ मालाबाबो जाया जायनि जुनै गावसोरनो जन्म होदों एबसुआ बड'लेण्डखौ गावसोरनो थांनानै दिल्ली दरबाराव 2020नि 27 जानुवारियाव खबरस्थान होनानै फैबाय दा बिसोर गावसोरनि खोथा जोंहा होननांगौ जेबो गैया दा बहाय बे गोथैखौ नानानथा दल दाननानै दल दाफिननानै बोरै होखांफिननांगौ दाना जोंखौसो होनो गोथै जोंथ' मालाबाबो थैयाखै जोंनि रेकर्ड पार्टिखौ चेक खालामनानै नायजोबनो हागोन दाबो जोंनि सिभिल इलेक्सन कमिसननिफ्राय सिटि फैयो दाबो फैयो रेजिस्ट्रेसना जादोंमोन धुबुरियाव बे समाव धुबुरियाव जायो डिस्ट्रिक्ट गैयामोन जोङो थैयाखै जोङो रिभाइभसो खालामफिनदों थाथ'दोंमोन जोङो द्रप दोनथ'दोंमोन आरो जोङो जायफोर बड'लेण्ड डिमान्ड खालामगासिनो दङ बिथांमोनाव फंसे खोथासो दाखालिबो होनदों जों रिप्लाइखौ मोनाखै आरो मोनाब्ला जों सोंबाय थागोन मबे धारा मबे आर्टिकेल नाम्बाराव मोनसे जाति कमिटिनि मुङै स्टेट बा इउनियन टेरिटरि लेन्ड एलटमेन्ट जानाय दं खोन्था हायोबा आं प्रथम पिटिसिनि प्रेसिडेन्ट दोनैनो रेजिगनेसन लिरनानै डिजल्भ खालामनानै पिटिसि दलखौ गाबोननो जोङो बड'लेण्ड बिग्रा दलाव सामिल जाहैगोन बे खोथाखौ मानो खोन्थाया बिसोरो ना बे नोङो धारा नाम्बार आर्टिकेल नाम्बारफोरखौ खोन्थाब्ला माबा लस जायो ना जेलाव थांगोन नोंसोरनि जुनै मोजांसो जागोन प्लास पइन्ट जागोन फेभार फैगोन खोथाथ' सैथो बड'लेण्डआबो जायो खोन्थादो मानो खोन्थाया आरो नोंथांमोनाबो सों मानो सोङा हावाल' कुइसन खालामलाबायला जाया सों 27 जानुवारि 2020 आव जे फाइनाल सलिउसन जाबाय बेखौ बोरै बारगोन बे एबसुआसो खालामदों होनना जानाय नङा मबे जिनिसा फाइनाल जादों बड'लेण्ड स्टेट डिमान्ड इस्युआसो फाइनाल कमप्रेहेनसिभ सलिउसन होनदों बे एबसुखौ होननाय जायाखै एबसुआलाय संसार जोबजासे थागोन जातीय संगठन एबसुआलाय थागोन बहाय होनदों कमप्रेहेनसिभ एन्ड फाइनाल सलिउसन टु दियार डिमान्डस जोंनि डिमान्डआलाय माथोमोन बड'लेण्ड नङामोन होनबा आलादा रायजो खालामनाय बेखौसो देथारनानै गारबोदों बेखौसो खबरस्थान होनानै फैदों 27 जानुवारियाव बुजिबाय बेफोर खोथाखौ सों आरो सों मबे धारा मबे आर्टिकेल नाम्बार मथे बड'लेण्ड स्टेटआ जागोन बेखौल' खोन्थाथोंसै बेखौ खोन्थायोब्ला प्रथम जोंनि दलनिफ्राय आं रेजिगनेसन लेटार लिरनानै आरो पिटिसिखौबो डिजल्भ खालामनानै बिसोरनि दलाव लोगो लायगोन जायनि जुनै जायाखाय दायो जोंनि खाथियाव संकस बारनानै इउटि जानो थांगासिनो दङ बिसोरो बिदिनो गुरखालेण्ड बिराद मानसि थैदोंमोन खामोथाफोरबो बिनानै दंमोन बे मोननैबो जाया जायनि जुनै नामाकरना जागोन नमेनक्लेचारा नर्थ बेंगल इउटि गुरखालेण्ड जायोमोनथ' गुरखालेण्ड इउटि होनगौमोन ना जाया आरो थांनाय नोङो बाजपेयीनि टाइमनि पिरियडनिफ्राय जेफोर गोदान रायजो दाबोदों बेफोर मोनसेबो नमेनक्लेचारखौबो नाय आं गोसोखांबावबाय मोनसे खोथा होमबालाय होनदों नागालेण्डआ बोरै जायाब्रा तेलेंगानालाय बोरै जाखो बे नागालेण्डनि खोथाखौबो होनखांबाय आङो 1956 होनदों एसआरसि भारत स्वाधीन जाखांनायनि उनाव बयबो रायजो बिनो थांबाय जाहैदों दाना जवाहरलाल नेहरुनाव जोंनोबो नांगौ उमुगनो नांगौ उमुग रोखोम नांगौ
राजाबो गावनो हारसिं बियो प्रिन्सलि स्टेट सोरबाया माबा रोखोम बियो बेखौ 1953 आव दादों इउनियन टेरिटरि स्टेटफोरखौ बोरै दागोन 2 years स्टाडि खालामखांनायनि उनाव बियो फाइनाल जादों ओमफ्राय बियो मोनसे समाव एक जादों 1956 नभेम्बर मासाव बहाय मोनब्रै केटेगरि दोनदों कालचार एथनिसिटी लेंगुवेज जिअग्राफिकेल खिन्थु बे मोनब्रैजों लेन्ड होननाय संबिधानाव लिरनाय गैया बेखौसो होनगासिनो दङ जों थारमाने नागानि कनफ्लिक्टआ गोसोआव ला मोजां खोनासं 1956 जोंनो एसआरसिया जन्म जाबाय स्टेट दाग्रा इउनियन टेरिटरि दाग्राया दा बेखौ डिल खालामहोग्राया 2-3 आर्टिकेल नाम्बार नोंथाङा एरखम रायजोखौ दादो जोंनि एसआरसि 1956 आव जेबो अपसन गैया बे दानायनि जन्म डेट अफ बार्थ जन्म संबिधाननि डेट अफ बार्थ जन्म जानायनि नागाफोरनि डिमान्डआ सिगां भारत स्वाधीननि सिगां होमब्ला बे नोंनि आयेना नागाफोर जन्म जानायनि उनावसो जन्म जाबायब्ला नोंनि 1956 एसआरसिया बै नागाफोरनिखौ होबथानो बहाय नों हाहैलाब्रा बेयाव लागु जाहैला बिसोरनि डिमान्डआ मानोना सिगां आरो बिसोरनाव एग्रिमेन्ट दङ नागाफोरनाव 9 पइन्ट होनो 1947 नि 2 जुनाव खालामदों बेखौ फराय 9टा पइन्ट दं जे जोंनो एरखम स्टाइलनिब्लासो जोंनो बे रोखोमै रायजोखौ होनांगोन बेखौ भारत सरकारजों 10 yearsनि जुनै एग्रिमेन्ट खालामदों 1947 आव दाबाय एसआरसिया जन्म जाबाय 1956 होमब्ला 1 बोसोर ना 10 बोसोरबा जायनि जुनै 1956 एसआरसिया नागाफोरनाव लागु जाया डेट अफ बार्थ संबिधाननि जन्मआ उन नागाफोरनि डिमान्डआ सिगां जायनि जुनै नागाफोरखौ होबथानो हाया बे ग्राउन्डआव 1963 आव 1 डिसेम्बराव नागाफ्रा 2 लाख जनसंख्यायाव सोआव फुल फ्लेज स्टेट मोनदों जोंनि मानसिफ्राबो बे टाइमाव बिदि मोनबा 40 दशक 30 दशक 50 दशकआव बड'लेण्डखौ मोनोमोन बे एसआरसि 1956 जन्म जानायनि सिगांब्ला जोंनि डिमान्डआ 1986-87 निफ्रायसो जाफैलायबाय होबथाग्रा आयना जे जाति कमिउनिटिनि नामै लेन्डखौ होजायै संबिधान जे 1956 आ सिगां जाहैलायबाय जोंनि डिमान्डआ उन जाहैलायबाय नागाफोरनि सिगां होबथानाय कानुना उनावसो होमब्ला बोरै नों लागु जाहैनांगौ बिनि जन्मआथ' सिगां नोंनि जन्मआथ' उन बुजिबाय जायनि जुनै नागाखौल' बे भारत हादोराव नागालेण्ड होननानै कनसिडार होनानै एग्रिमेन्ट दंखाय होनांदों लोगोसे 16 पइन्ट एग्रिमेन्टबो दं गासिबो जों सेल्फ स्टाइलनि जों सालायगोन जुडिसियेलि एडमिनिस्ट्रेटिभ गासिबो गावसिनि रोखोम कास्टमारि ल' मटन जानांगौ बेफोर एग्रिमेन्ट दंजोबोब्रा ओंखायनो बुंदां फरायब्ला बारजों बिरफाजोबगोन ओरै हावा मोनसे हाखराव जब्ब खानाजों खाना लामा दिन्थिनो हाया हाखराव गासिबो जब्ब गोलैहैजोबगोन बे घटनाया 27 जानुवारि 2020 आव जाबाय ओंखायनो होनदों जों फराय रायजोआ जोंनोबो नांगौ जों होनाखै जे एकदम उदिया सोलखुनबि जों बुंदोंमोन मोनसे नमेनक्लेचारनि जुनै नेशनेल कनभेनसन खालाम सावराय नोंसिनि राइटब्ला नोंसिनि मथेनो जोंबो ओंखारफागोन जोंनि राइटब्ला जोंजों ओंखारफानांगोन नोंसोरो सिदा आलाप बा जों होनाखै जे उदिया सोलखुनबि बिनि गेजेराव नाना रोखोम नाम ओंखारबावना नमेनक्लेचार होमब्ला मानो बिसोर सावराया जोंथ' सावरायनो राजि बे आरो जायनि जुनै जों होनबाय थादों मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि नामै बड'लेण्ड जाया आरो जुदि बिसोर खोन्थानो हायोब्ला जायो खोन्थादो ना जेलाव थांनांगोन आर्टिकेल नाम्बार खोन्थाब्ला ना नोंसोरा लस जागोन जेबोथ' जाया जोंथ' खोन्थागासिनो जों बयबो पाब्लिकआ मिन्थिजोबनांगौ रायजो राजाबो मिन्थिदों होमब्ला माखौ लाखोमादों ना फाइनाल आरो माबा मोनसे फाइनाल जाखांब्ला माबा जाखांब्लासो होनगोन होमब्लाथ' लाब गैला दा माखासे आफादफोरा बड'लेण्ड होननानै दासिमाव साबसिननो नागिरदों ओमफ्राय माखासे रायजो राजाफ्रा बिदिजों गोदाव सोराव बड'लेण्ड मोनगोन होननानै आसायाव थायो दा बे बड'लेण्ड बिग्रा आफादफोरनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो बेखौनोथ' होनबायब्रा आङो जाय दैदेनगिरि पाब्लिकआथ' जेरै लिरलांगोन जाथि बंस' उमुगान ओंखारदों थुमुगान ओंखारदों हनै आदाबो ओंखारदों थौ बाराव थांनाय जायाखै होनबा बियो बै दैदेनगिरिफोर मान सोंथारदो बिसिनाव इउटुबारफोर दं इसे गोबां नोंसिनि चेनेलाबो थांनानै सोङै माब्रै जागोन फाइनाल सलिउसन जाखांनायनि उनाव माब्रै जागोन बा जाथारगोनब्ला मानि बायदि जागोन
मबे धारा आर्टिकेल नाम्बारजों थांगोन सों मानोना खेला नङा धेमालि नङा 30-40 बोसोर नेदों जोङो हाजार हाजार मानसि थैदों न' बारिजोंनो सावजाजोबदों देथारलाबायदों फुंबो बिधबा जानानै दङ सैमा जाग्रा मोनोब्ला जों मोना नामा नागा मोनोब्ला जों मोना नामा होनब्ला बे उत्तर नङा हा नागा ओरै थांब्लाबो मोनो होनब्ला थांसै ज्राव दा अमा जाग्राया सैमा जाग्रानि उन थाबायनानै हाखराव जब्ब साथाय जानो आरो बे संबिधाननि माखासे बाथ्राफोरखौ सिखोमानानै बर' हारिनि रायजो राजाखौ मेगन खाना बादि खालामगासिनो दं मानो सानो नामा मानो सिखोमानांगौ बेखौथ' जोंबो होनदों जेनेबा जों जेबो मिथिया हमना लादो जों रायलायनाङाबो जों उन्दै उन्दै मानसि फकास खालामदो जोंथ' नुबाय देग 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 फाइनाल सलिउसन जानाय सोंखागोन जोङो बेथ' जाला जोंनि मथेला थैबाय बियो देरथारना गारबाय गोथाङै फबना गारबाय बड'लेण्ड स्टेट इस्युखौ एबसुआ थैयाखै एबसुआसो फानदों होनब्ला जाया माखौ फानदों बड'लेण्ड स्टेट इस्युखौसो फाइनाल खालामदों बुजिबाय ओंखायनो सों बबे धारा आर्टिकेल नाम्बाराव दङ लेन्ड एलटमेन्ट जायो जोंनि मथेलाथ' गैया गैयाब्ला जाया जायखायनो दिल्लीया सालिजारि खालामनानै फाइनाल लिरना हरदों आं दाखालिबो होनदों काउन्सिलनि नामा मोनबा दङ बे मोनबाबो डाबल डाबल नाम लानानै खनथाम एग्रिमेन्टआव जोबजोब्बाय जोंजों आरो काउन्सिलनि माबा मोनसे नाम थाखोमायोमोनब्ला बे फाइनाल सोदोबा फैनाय नङामोन बिटिसियावनो फाइनाल लोगो मोनैसोमोन बिटिसि एकर्डआवनो बाजपेयी जेएलकेनि एडभानियाथ' नायबाय बर'फोरनोथ' माबा मोनसे होथारलांनांसिगोन दाना इउटिबो होजाया नोङो इउटिसिथ' संबिधानाव गैया बे ओरैनो बारजों फुलफिलजों स्टेटबो होजाया दाना प्लेन्सनिखौ जेरैबो होजायैखाय बैबो काउन्सिल नालाय प्लेन्सआबो 6 सिडुला बेखौ लाबोना होफैबायब्रा प्लेनाव जर जबस्थि एग्रिमेन्ट खालामना माबानानै जायनि जुनै आधार कास्ट मेजरिटि कयेकथा जायगायाव एसे जर जबस्थिबो जादों दानानै होबाय बेखौ लादो बुजिबाय जायोमोनब्लाथ' स्टेप स्टेप बारायदोंब्लाथ' थांबायमोन इउनियन टेरिटरि थांथारनांगौ खनथाम एग्रिमेन्टआव लादाखा डिस्ट्रिक्टनिफ्रायनो इउनियन टेरिटरि जायोब्ला जोंनिलाय काउन्सिल दंखायोमोनब्ला नोंनो स्टेप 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 बारायदोंनो फाउन्डेसन दागासिनो दं 3 थालासैनो न'आ जोबथारनोसै रायजा जाथारनोसै होमबालाय थांनांगौमोन इउनियन टेरिटरि मानो थाङा काउन्सिलनिफ्राय मानो थाङा अट'नमास काउन्सिल माने सेल्फ स्टाइलनि गभार्नेन्स नार्जारि लेन्डबो दोननो हायो बसुमतारि लेन्डबो दोननो हायो बर'लेण्डबो दोननो हायो बबेबा कनसिडार दं जेब्लानो स्टेट इउनियन टेरिटरि होनगोन बै आर्टिकेल 2-3 आव थांगोन एसआरसि 56 आव थांगोन बेयावथ' गैया एलाउआनो होआ होमब्ला बोरै थांगोन नोंनिया रायजोआ बोरै जागोन जायनि जुनै फाइनाल लिरना हरदों जोंनो बुजियो बाथ्राफोरखौ आं बेखौनो होनदों दाखालिबो आर्टिकेल 244 ए मथे जोङो अट'नमास स्टेटबो मान मोनदिया अट'नमासआ स्टेट ना संबिधाना लिरना दोननाया बेथ' बड'लेण्डनि नङै नङा ट्राइबेलफोरनि जुनैसो अट'नमास स्टेट अफ ट्राइबेल्स होनना जायो मोनो खिन्थु लेन्ड स्टेट होननाय लोगो आर्टिकेलाव थांबाय लेन्ड बड'लेण्डनि नामायथ' अट'नमास स्टेट मोना नोङो गैया संबिधानावनो जायनि जुनै होनदों जोङो गामि दानख'खांनायनि उनावबो जोंनि बिनाया बड'लेण्डआनो थागोन अट'नमास स्टेटआबो जाया मानोना अट'नमास स्टेट आर्टिकेल 244 आव जोंनो होनाय दङ आसामाव बेखौबो मोना जोङो गालाला थाबाय थादो दाना नोंथाङा बिटिसिनि आफादगिरि जानानै रायजो राजानि सिगाङाव माबाफोर फोरमायनो सानदों फोरमायनो माने खावलायहरनाय प्रथमावनो बुजिग्रो स्ल' एन्ड स्टेडि थांनायासो मेन नोंनि डेस्टिनेसनाव सहैयोनो हाखु दाखुजों बेयो सौथुनोबो हागौ खुन्थिंनोबो हागौ जों होनदों बुजिग्रो जों पाब्लिकखौ सासेखौबो खहा खालामनो साना आरो जों कमप्लिटबो लुबैया मिथिबाय बुजिग्रो जे बे लामाजों थांब्ला दिल्ली सहैथारगोन गसाइगाव टिकेट दानब्ला प्लेटफर्मावबो थांबाय दिल्ली खिन्थु ओरै चाइनाजों थांब्लाबो दिल्ली मोनो होनना जानाय नङा बे गिदिंनानै दुनियाथ' गलबन फैफिनगोन नोङो बहायथ' दिल्ली मोननायलाय बेखौसो जों प्रसार खालामगासिनो दं प्रत्येक मानसि बर' जाथियानो बुजिनांगौ जे मा रोखोम रायजोआ जागासिनो दं जागोन बा सोरनि लामाया सैथो जों असैथो ना बिसोर सैथो सालिजारि खालाम ओमफ्राय ओंखार बिदि गरमा गरमि ओंखारना लाब गैया नोंला गासिबो हाखराव सहैजोबगोन खानाजों खाना लामा दिन्थिनो हायो दैदेनगिरिया खानाब्ला हायो जब्ब हाखराव बे आरो होमबा हारिनि थाखाय बड'लेण्ड लाबोनायनि थाखाय जेबो राहा गैला होननानै नोंथाङा सानो नामा
लामाया दाबो मोनसे दंब्रा आन्दलनबो खालामनाङा जोंबो खालामनाङा हौरैनि दलाबो खालामनाङा दाबो रायजो मोननायनि लामा दं मिथिगौ बे मा रोखोमै नोंथाङा फोरमायनो हागोन ना आं खोन्थानि बाथ्राया जाहैबाय जोंनि बिटिआरआ दाबो पूर्णांग भाबै इमप्लिमेन्टेसन जायाखै जास्ट नामाकरणल' नटिफाइड जादों गभर्नरनि थ्रु दा बिटिआर पूर्णांग जन्म जानायनि सिगांनि सागानगारिफ्रा जायफोर होनदों है जों नुवागारैनो साइन होबोबायब्रा दाथ' नुबायना दा दाबो नुवाखै मबेबा दफाफ्रा इमप्लिमेन्टेसन खालामजाया आरो जोंनि लिडारफ्रा होनो 100% इमप्लिमेन्टेसन नांगौनो 100% इमप्लिमेन्टेसन आरे बाबा 100% इमप्लिमेन्टेसन मानेथ' जोब्बाय बिटिसिआ गामि दानख'नायाबो थांबाय डिपार्टमेन्ट लांफिननायाबो थांबाय रन्जन दैमारिमोनाबो गनो मोना 7.2 मथे गासिबो होखारजाजोबनांगौ खासलेन नोङो वाटार बडिस माबा नों गासिबो होखारना आसाम सरकारनो हगारनांगौ जायनि जुनै भातारमारिखौ लानो नागिरदों बे 7.2 दफानिसो मोनसे सुलुं मोनगारबायना आसाम सरकारा एकराव लाबोगारबायना जेसेबां आसामाव खासलेन दं वाटार बडिस दं माबा दं पिजिआर बिजिआर दं होखारजोबनानै आसामा लादो होननाय जादों काउन्सिलावबो लायाखै जायनि जुनै बिनि एफेक्टआ बरबिलनो माबानो गुवाहाटि बोजों होखारनाया बेनि थ्रुसो थांगासिनो दङ ओंखायनो होनदों मबे दफाया इमप्लिमेन्टेसन खालामजाया सिगांथ' होनदोंमोन नुवाखै जोंबो फोथायदों नुवाखै नुखायाखैबो ओरैनो सायना लाबाय दा बे सागानखारिफ्रा मोनसे मेम'रेन्डाम क्रियेट खालामफिननो हायोब्रा मेम'रेन्डाम क्रियेट खालामनानै जे 9.4 रन्जन दैमारिखौ गनायखौ लुबैयो ना गनायखौ लुबैया लुबैयोब्ला बेखौ बोखांफिननानै खेबखांनानै बे धारा नाम्बारखौ जे 9.4आ जोंनि जुनै इमप्लिमेन्टेसन जाया सान्थि सुन्थि जाखाबायब्ला गासिबो नोंसोर होननाय बायदि जोङो लाजोबखाबाय मानोथो सान्थि सुक्ति जाखांनानै 9.4 दफा मथे मान रन्जन दैमारिया गवाखिसै अन्नानै बेखौ रिभिउ खालामफिनदो नङा होमबा 7.2 दफा बहाय होनदों पिजिआर बिजिआर खासलेन जेसेबां दङ होखारजोबनानै बा खालि दंब्ला सरकारनो गथायफिनगोननो आसामनो बर'खौ होबथागोन राभाखौ होबथागोननि खोथा गैया खुनु जाथि कमिटिनि खोथा गैया थारमाने जेसेबां खासा दङ बे सरकारा लाफिनगोन जायनि जुनै बुलडुजार सालायगासिनो दङ बेखौनो होनदों जोङो जुदि रिभिउ दा सागानखारिफ्रा सोर दङ इउबिपिअ दं धीरेन बर' दं सावरायगोरा दं गबिन्द दं ओमफ्राय जोंनिथ' बे आदा गिदिर उदै गिदिर दं दा बिसोरो जुदि बिटिसिखौ बासायमारनो सेस्ताब्ला बा अनोब्ला जा भुल जाबाय जे जोङो बासायनांसिगोनलै बिदिब्ला बिसोरो दाबो मेम'रेन्डाम हम मिनिस्टारनो दैथायहरफिननो हायो बेखौ खालामोला रन्जन दैमारियाबो गबाय मानोना बेबो सिगनेटरिस बेखौबो सावरायनो लिंहरफिनगोन बुजिबाय आरो रायजोआ लाबो रोङाब्ला सावरायनो लिंहरोब्ला जोंखौ लिंलां जों रायजोआ लाबोनानै खोन्थाफैगोन माब्रै रायजोआ मोनो माब्रै लाबोगोन नोंसोर स्ट्रि थाथारदो बैजों बिजों बाला हाद्रि नों गाज्रि मोजां उमुगा एरखम बे टाइम गैला बिटिआरआ जेब्लासिम गामि दानख'नाय दारननाय बेफोरो जाजोबा बे टाइमसिमहालागै पूर्णांग बिटिआर जाया दा बिटिसिसो इलेक्सनबो गेलेदों बिटिसिनिसो नों एमसिएलए जानानै दं बिटिसिनिसो इलेक्सन ना बिटिआरनि नङाना बिटिसिनिसो होमब्ला बिटिआरआ जन्मानो जायाखै नटिफाइडल' जादों नोंनि एमसिएलएबो थाङा बे जाय सिप जानानै दं बिनि सिपआबो थाङा हाग्रामानोलाय 11 जनसै लसै एमसिएलआबो बोरैथो सरकार दानांगौ माखौथो गिबावनांगौ नोंसोरो सालायबाय था मोजां सालायब्ला आरो 20 बोसोर सालायबाव खिन्थु थामोनथाखौथ' थिग खालामदो दाबो चान्स दङ सोर लिडार सागानखारि बिलाय बेफोर दफाखौ खेबखांनानै जुदि बे मोजांनि जुनिब्ला रन्जन दैमारिया गनाय बिनि एगेन्स्टै मानो नोङो साइन होनाय नङा होथारनांगोन आरो मान होआ सावरायग्रानि दलजों रायलायदो धीरेन बर'नि ग्रुपआ ग्रुपजों रायलायदो इउबिपिअजों रायलायहैदो सिगांथ' नुवाखिसै जोंबो दाथ' नुबाय उमुग दफा इमप्लिमेन्टेसन जाया दे जों बेखौ माबा मोनसे खालामदिनि मेम'रेन्डाम खालामनानै फाथायहरनो हायो बेखौ चिफ मिनिस्टारनाव सोंनाङा चिफ मिनिस्टारा गाव हारसिं कल जागोन बियो क्या रंजन दैमारी नहीं निकला अभी तक क्यों नहीं निकला होना लिंहर जाफिनगोन बियो शांति चुक्ति हो गया है क्या लिखा है आपने इसको बदलो लिंहर जागोन बियो आरो प्रमद बरुवा मानो थांनाय नङा थांनांगौ बेबो जुदि अनथारोब्ला बिटिसिआ बिटिसिनो थाथोंसै हा मबे दफाया उदाया बेखौ खेबखांनानै नोङो मेम'रेन्डाम क्रियेट खालामफिननो हायो जों होनाखै बिटिआर रेकर्डखौ फुरा स्क्रेप खालामजोब बेखौ नङा बिटिआर थाबाय दे
बबे दफाया रिफारेन्स नाम्बार लानानै मेमोरेन्डाम खालामफिनदो नोंसोरो बार गुसु एसियाव थानांगौ रन्जन लिरमाया थालिर गांखं थास' आथिं जानांगौ जेलाव दालिगिसाव मा जाखो बियो फाउन्डार प्रेसिडेन्ट दङ दाबो गहोनो हायो मानोना इमप्लिमेन्टेसननि जुनिबो बिसोर दिल्ली खारबाय थाखानांगोन मावफुंनो बिटिआरखौ थांनाङा थांनांगौ होमब्ला नोंसोरो बे दफानि थ्रु मोनसे नोंसोरो मेमोरेन्डाम मानो क्रिएट खालामनो हाया रन्जन दैमारियाबो गयो दाबो मानोना बिटिआरआ फुरनांगौ नोङो दाबो जन्म मोनाखै मोनसे गथ' उदैनिफ्राय जन्म जानांगौब्ला बिमानाव 9 मास थानांगौ हमना लादो बियो बिदैख्रि जादों एबर्सन खालामनो हायोब्रा बेखौ दाबो बिटिआरआ जन्म मोनाखै आरो रायजोआ लाबोनो रोङाब्ला रायलायोब्ला दरजाया गेवबाय बे दफानि रेफारेन्सआव दरजाया गेवबाय ओंखायनो होनदों जों रायजोआ लाबो रोङाब्ला जोंनो हगार जों लानानै फैगोन रायलायगोन जों सोर अमित शाह बिलाय सोर हम मिनिस्टार बिलाय धेमालि नोङा 40-50 बोसोरसै हाजार लाख मानसि थैबाय हा जों लाबोगोन जों बेखायनो खावलायहरदों जोङो सागान गारिफोरखौ जाबाय बाद होदो नांलाय खमलाय बाद होदो जुदि जोङो मोजाङै बिटिसिखौ बासायफिननोसै बा जोङो कयेकटा दफाफोरखौ जे लाजाथारा बेखौ बोरै इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ दाथ' नुबायना फरायजोब्बायना घरे दं एमओएसआ बेखायनो होनदों जों दाबो लामा दं रायजो मोननायनि जोंबो खालामनाङा हौरैनि दलाबो खालामनाङा सोरबाथ' दखानसो खुलिनानै दं दखान बादि मोनबाय आङो आन्दलन जोंबो आन्दलन खालामनो गोसो गैया बुजिबाय आन्दलना बिराद गिदिर खोथा मा जालांगोन बबे लामाजों थांगोन आन्दलना बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लानो दाबो टाइम दं ओंखायनो बे गावबागाव ग्रुपजों रायलायनांगौ जों खावलायहरो कनभिन्स खालाम गावबागाव लिडारखौ हायाब्ला जोंबो थांफादेरगोन दाबो लामा दं मानोना बिटिआरआ जन्मआनो जायाखै एबर्सन खालाम बै जाय दफाफोरखौ रायलायहैथारनांगोन बिसोरो दिल्लीयाबो लिंहरगोन सागान गारिफ्रानो जुदि नोङो मेमोरेन्डाम क्रिएट खालामफिनोबा बहाय खिन्थु सानसुमा बुंला जानाय नङा आं बुंलाबो जाया रिभिउ सोरबा हाग्रामा होनब्लाबो जाया जाय सागान गारिफोर बिसोरो गोसो गाबखांनानै सावरायलायफिननानै सिगनेटारिसफ्रा मेमोरेन्डाम क्रिएट खालामब्ला दाबो दरजाया गेवो आलादा रायजोबो मोनो धन्यबाद